खुलुमबाय आंनि गोदान YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ अनगोन अननायजों लोगोसे लाइक एन्ड साबस्क्राइब खालामगोन आरो जायफोरा पाम्पुलि गयारि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना बिथांनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दासो गोदान इउटुब चेनेल खुलिदों लोगोफोर नोंथांमोना बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै बिथांनि चेनेलखौ शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथाङा बिथांखौ हेफाजाब होदो बिथांनि इउटुब चेनेलनि मुङानो जादों पाम्पुलि गयारि नोंथांमोननो लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों आरो नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै नायब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लाबोया गोबाव जाथारबायमोन लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नों आंखौ लोगो मोनबा लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिडिअनि कास्टआनो जादों बुहुमस्रां आरो बिबा लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों पापरि काकति लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों सुबर्णा बसुमतारी बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी नोंथांमोना इउटुबाव थांनानै बिथांनि भिडिअखौ नायहैदो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानो जायो नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।